नबसरनिया थांनाय 2009आव बर' कसारी ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बियो 5 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव एमपि जादों। नबसरनिया बर' कसारी नङा आरो सरनाय जाथिया ट्राइबेल नङा आरो नबसरनिया बर' कसारी होननानै बे ट्राइबेल सार्टिफिकेट लानाया बे इलिगेल इनभेलिड बे सोलिया। दा बेखायनो जों गासिबो बेफोर आयेननि बेरेखा हाबा मावनायखौ नायनानै जोङो नबसरनियानि गासिबो डकुमेन्ट्सखौ लाजोबनानै बिनि हा हुनि रेकर्ड, बिनि बिफानि साख्रि लानाय जायनाखि फोरमानलाइफोर, बिनि स्कुलाव फरायनाय फोरमानलाइफोर, बिनि भटार लिस्ट, बेफोर गासिखौबो नायनानै जों फोरमान खालामनानै जे हाइकर्टआव जोङो केस होनाय जादोंमोन। जे नबसरनिया बर' कसारी नङा, बे ट्राइबेल नङा, दा गथिखे बिनि एमपि जानाया इलिगेल इनभेलिड, बिनि एमपिखौ दाननांगौ होननानै जों हाइकर्टआव केस होनाय जादोंमोन। दा लेखायावनो रोखा रोखा दंखायो, बियो बर'जों खुनु सोमोन्दो गैया, बिनि बिबै बिबौ गासिबो बियो हरिकस माने परिचया, बिनि परिचयाव खुनु बर'जों सोमोन्दो गैया। जारिमिनाव जानो हागौ मोनसे टाइमाव सरनिफ्रा बर'मोन, माने बर'निफ्राय सरनाय जाहैनाय बे जारिमिनाव जानो हागौ। बे जारिमिननि बाथ्रा, जारिमिनजों संबिधानजों गावबागाव आलदा आलदा मोनसे जायगा लायो। दा कनस्टिटिउसननि बाथ्रा आलदा, जारिमिननि बाथ्रा आलदा। दा बे नबसरनिया जारिमिना बर' कसारीमोन होननानै बेनो सार्टिफिकेट होनायाबो भुल, आरो बे बर' कसारी होननानै सार्टिफिकेट मोननो हाया बियो। आरो बिनि जायनाखि लेगेसि डाटा जेसेबां रेकर्ड दङ बेयाव बर' कसारीनि खुनु प्रमानबो गैया। ओंखायनो जों हाइकर्टआव बेखौ जों केस होदों। दा बेजों लोगोसे नबसरनिया जों लोगोसे सरनियाफोरनो गोबां माने बर' कसारी होननानै ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय जादों, ट्राइबेल संघआ होदों। दा जों बेखौ जों हाइकर्टआव केस होदों। लगे लगे माने गुवाहाटी हाइकर्टआ सरनियाफोरनो सार्टिफिकेट दाहो, बिसोर ट्राइबेल नङा ओरै होननानै मोनसे इन्ट्रिम अर्डार होदोंमोन। दा बे हिसाबै हाइकर्टआ जोंनि फेभरावनो दंखायोमोन। दा जेब्ला नबसरनियाखौ जों हाइकर्टआव केस होनाय जायो, खिन्थु दुर्भाग्य क्रमे हाइकर्टआ थाङै थुङै बिसार खालामनायनि उनाव बुंनानैसो होबाय जे नबसरनिया माबे जाथिनि जों बेखौ नागिरनो हाया, आरो लोगोसे बिनि माने ट्राइबेल संघआ जे बेनो कास्ट सार्टिफिकेट होबाय, ट्राइबेल संघ सार्टिफिकेट होनाया इलिगेल इनभेलिड बिदि होननानै केस होनायमोनब्ला माने केस होनाय जायाखै, कर्टआ माने दाननो हाया ओरै होननानैसो अर्डार होनाय जादों। बे अर्डारा मोजां जायाखै, ओंखायनो जों आरो सुप्रिम कर्टआव थांबावदों। दा सुप्रिम कर्टआवबो दुर्भाग्य जोंनिया जे बे समाव आसामनिनो माने चिफ जास्टिस रन्जन गगैआ दंमोन सुप्रिम कर्टआव। दा जोङो बिनिफ्राय जों न्याय मोनगोन जों सानखायाखै। दा बिथाङाबो जोंनि बे केसखौ जों आपिल खालामनायखौ बे माने बुंना होबाय जे नोंसोरो ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होनो हाया, ट्राइबेल संघ सार्टिफिकेट होनाया इलिगेल इनभेलिड होननानै नोंसोर मानो इसु फ्रेम खालामाखै ओरै होननासो बुंदों जोंखौ। दा अबयसे जोंना इसुआ बे ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होनाया इलिगेल इनभेलिड, दा जों बेखौ इसु खालामाखै जोङो। बे ट्राइबेल नङा, सरनिया आलदा जाथि, सरनियाबा ट्राइबेल नङा, जोंना बे इसुमोन। ओमफ्राय आर्गुमेन्टआव जोङो माने ट्राइबेल संघआ सार्टिफिकेट होनाया इलिगेल इनभेलिड बे जिनिसखौ आर्गुमेन्टआव जों लाबोदोंमोन। दा थेवबो हाइकर्टआ आरो सुप्रिम कर्टआ जोंनि बे आर्गुमेन्टखौ माने खारिज खालामना होदों। दा जिखि दाजाथों जों बे समाव न्याय मोननो हायाखैमोन। बेनिखायनो जों आरोबाव जेब्ला 2014आव जेब्ला इलेक्सन जाबावो, बे इलेक्सन टाइमाव आरोबाव नबसरनिया जेब्ला दारायो, बे दारायनाय समाव जों आरोबाव केस होदों। दा बिनि केसआ दा दिनैसिम आरोबाव सुप्रिम कर्टआव दङ, आरो बे केसखौ माने जनजाति सुरक्षा मन्चआ आंनि नामावनो होदों, दावराव दैखेब नार्जारिनि नामावनो। दा बे सुप्रिम कर्टआव दङ, दा बे बिसाराव दंगासिनो दं। जों डेटखौ दासिम माखासे उसुबिदानि थाखाय थाखा फैसा झामेला आरो माखासे जोंनि माखासे ओजोंहाय स्टेटआव जोङो सुपारभिजन कमिटियाव जायनाखि कमप्लेन होनाय, बे कमप्लेन होनायनि प्रग्रेसखौ नायनानै जों सुप्रिम कर्टनि केसखौ जों दोनथ'नाय जादों। दा जों सुपारभिजन कमिटियाव माने ज'नो जोङो जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय थांलायनानै कमप्लेन होनाय जादों,
आरो बेखौ जनरलाल बसुमतारी नामावनो बे कमप्लेनखौ होनाय जादों आरो सुपारभिजन कमिटियाबो माने CIDनि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस बेखौ दायित्व होनानै ओमफ्राय CID सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस उलुबारिनि बेबो जुदुमनि मालाकार होननाय गावसिनि IBनि इन्सपेक्टर बेखौ दायित्व होनानै नबसरनानि जानाखि बिनि डकुमेन्ट्सफोर बिनि असे परिचय बेखौ नागिरदों तामुलपुराव नागिरनानै बिनि हा हुनि रेकर्ड बिनि साख्रिनि बिफानि साख्रि रेकर्ड बिनि स्कुलाव फरायनाय रेकर्ड बिनि भटार लिस्ट लिगेज डाटा गासिबो नायजोबनानै मोनबाय जे बे बर' कसारि नङा बे बर' कसारि जेबो सोमोन्दो गैया दा बे हिसाबै जुदुमनि जायनाखि मालाकार बेबो रिपर्ट होबाय जे बे बर' कसारि नङा बे बर' कसारि सोमोन्दो गैया बे हरुकसनिसो मानसि बियो दा गथिखे बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल बे बाथ्राखौ जुदुमनि मालाकाराबो रिपर्ट होदों माने CID माने सुपारिनटेन्डेन्ट SP नो दा सुपारिनटेन्डेन्ट SP आबो बेबो आरोबाव डाइरेक्टर अफ माने माबानो मा होनो बेखौ WPTBC बेनो रिपर्टखौ होदों बे जुदुमनि मालाकारनि रिपर्टखौ दा जुदुमनि मालाकारनि रिपर्टखौ होनानै WPTBC आबो आरोबाव नबसरनायानो मोनसे माबा हरदों सकस नटिस हरनाय जादों जे नोंनि जानाखि ST सार्टिफिकेट दा बेखौ भेरिफाइ खालामनाय जाबाय दा नोंनि सायाव मा मा भेरिफाइ खालामनाय जाखो बे गासिबो रेकर्डखौ हरफानाय जाबाय दा नोंनि हानि रेकर्डआ माने बर' कसारि नङा नोंनि बिफानि परिचयआ बर' कसारि नङा बिबौनि परिचयआ बर' कसारि नङा नोंनि लेजिस्लेटिभ माने बर' कसारि जेबो माबा गैया दा गथिखे नोंनि सार्टिफिकेटखौ मानो केन्सेल खालामनाय जाया मानो केन्सेल खालामनाङा बेबायदि सकस नटिस हरदों नों माबोरै बर' कसारि नोंनि सार्टिफिकेटखौ मानो केन्सेल खालामनाय जाया मानो खालामनाङा बिदि होननानै मोनसे सकस नटिस हरदों आरो बेखौ टाइम होदों बेनो सप्ता खननै गेजेरावनो नों बिनि रिप्लाइखौ होनांगौ बे नटिसखौ हरनाय जादों दा अबयसे आरोबाव मोनसे होबावदों जे सप्ता खननै गेजेराव नों जुदि रिप्लाइ होनो हास्लाबाबा नोङो मास मोनसे टाइम नों बिनानै लानो हागोन ओरैनो होबावदों खिन्थु रिप्लाइखौ होनांगौ दा बेबायदि होननाय जादों दा नबसरनाया खुनु रिप्लाइ होआखै ओरैनो थाबाय थादों बे दा रिप्लाइ होआसै गोबाव जाबाय जोंबो खबर लाहैदों WPTBC आव जेब्ला चन्दना मन्थ्रि जायो बे मन्थ्रि थानाय समाव जोङो चन्दननि रुमावनो लिंहरलायनानै WPTBCनि सेक्रेटारि बिदा पेगु बेखौ लिंहरनानै जों जावले सावरायदों आरो जों अफिसाव थांनानै सावरायदों दाननो थिनबाय थानाय जादों दा प्रसेस खालामगासिनो दं बे बाथ्राखौ बिदा पेगुआबो बुंदोंमोन जों सिगाङाव प्रसेसा खालामाखै नङा खालामदोंबो जादोंमोनबो खिन्थु बारा गोबाव लेट जानायखाय जों बेखौ माने आरोबाव माने हाइकर्टआव केस होनाय जादों जनरलाल बसुमतारी नामावनो दा केस होनानै दा जिथु माने सुपारभिजन कमिटिया बिनि सार्टिफिकेटआ सोलिया बिनि बर' कसारि नङा बिनि माने इलिगेल भाबै सार्टिफिकेट लादों होननानै जिथु माने सुपारभिजन कमिटिनि जानाखि मेम्बार जुदुमनि मालाकार बेनो जिथु रिपर्टखौ होबाय जेब्ला दा गथिखे बिनि सायावनो बेस खालामनानै जों हाइकर्टआव केसखौ होनाय जादों ओमफ्राय जेब्ला केस होयो हाइकर्टआ बे केसखौ आजावनानै WPTBCखौ बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थाखाय मोनसे बिथोन हरदों WPTBCखौ केन्सेल खालामनो बिथोन होनायनि उनाव खिन्थु दिनैसिमबो WPTBCआ केन्सेल खालामाखै दा जों बे केन्सेल खालामैखौ नुनानै जों जावले थांदों माने WPTBCनाव जों एप्रच खालामदों रायलायहैदों जे बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामदो हाइकर्टआबो जिथु अर्डार होबाय केन्सेल खालामदो आरो जोंनि MLA फोरखौबो जोङो बुंबाय थादों माने केन्सेल खालामनो थाखाय खिन्थु केन्सेल खालामाखिसै लेट खालामबाय जानो हागौ गभर्नमेन्टनि बे पलिसि हयथ' गभर्नमेन्टआ नबसरनाखौ माने माबानो गोसो गैया पानिशमेन्ट होनो गोसो गैया बेनिखायनो बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामाखै जों बेखौ जों सानदों दा बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जायोब्ला बिनि MP सिटआ थाङो MP आ थानाय नङा आरो बिनि MP आ दानजायोब्ला लगे बिनि सायाव क्रिमिनेल केस जायो आरो अब्लानो बे जिबां माने गावनि बेथन जानाय बे सुजुग सुबिदा लानाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेखौबो रिफान्ड खालामनो गोनां जायो बेनिखायनो जों बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों दा दुखुनांथाव जाहैबाय जोंहा
जोंनि गेजेराव सासे एमपि जालायनाय रायजोफोरनि एमपि जालायनाय बर' जाथि सिबिग्रा होननानै गावखौनो बुंना लाग्रा दिनै उरखावग्रा ब्रह्मआ मन्थ्रि जाहैबाय। दा बे मन्थ्रि जानाय समाव बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनानै होनो हानांगौमोन। दा केन्सेल खालामाखिसै बे जोबोद दुर्भाग्य बाथ्रा। आरो लोगोसे इतिमध्य जोङो हाइकर्टआव माने सरनायाफोरनो सार्टिफिकेट जायनाखि होदों बे सार्टिफिकेट होनायखौ लानानै जों कर्टआव केस खालामनानै जों चेलेन्ज खालामदों जे सरनायाफोरा ट्राइबेल नङा, बिसोरो माने बर' कसारि नङा। दा बिनि जायनाखि अर्डार होनाय सरनायाफोरनो कसारि हिसाबै सार्टिफिकेट नांगौ बा बर' कसारि हिसाबै ट्राइबेल सार्टिफिकेट नांगौ होननाय अर्डार, दा बेखौ जों लानानै केस होदों आरो जों दा केस होनानै केसाव जों देरहादों। जनरलाल बसुमतारी, आं, दाउरथ दैखेम नार्जि बा आरो लोगोसे जोंनि कख्लाबारि आनएमप्लयड इयुथ माने इडुकेटेड इयुथ एस'सियेसननि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार बसुमतारी, दा बिथांमोनखौ लोगो लाफालायनानै जों केस होदों। दा जों बे केसआव देरहाबाय। हाइकर्टआ बुंदों जे सरनायाफोरनि जायनाखि सार्टिफिकेट होनाय बेखौ इमिडियेट दाननांगौ, बेखौ थोनखाबाय हाइकर्टआ, WPTBCखौ थोनबाय। दा WPTBCआ इतिमध्य हाइकर्टनि बिथोन मोननानै सरनायाफोरनो जेसेबां सार्टिफिकेट होनाय दङ बे सार्टिफिकेट होनायखौ माने जायनाखि अर्डार होदोंमोन बेखौ उइथड्र खालामनानै लाबाय। सरनायाफोरनि होनाय सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, दा सोलिला गासिबो। दा बिसोरो बे सार्टिफिकेटखौ लानानै खुनु साख्रि बाख्रि नागिरनो हाया, सोरबा MLA MPबो दाराय हाया, सुख सुबिदा लानो हाया, बेबायदि मोनसे अर्डार जोङो हाइकर्टनिफ्राय मोननो हाबाय। दा बे हिसाबै नब सरनानि सार्टिफिकेटआबो इनभेलिड जानानै थाबाय। दा बियो दा MP जानानै दंब्लाबो दा हाइकर्टआ जेनोखि अर्डार होबाय बे अर्डार होनायनिफ्राय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय। बेजों आरो गोदानै बे MP जानो हालिया, बे दारायफिननो हालिया। जों रायजो राजानो बे बाथ्राखौ जों माने बुंफोरनो लुबैयो जे एबार नेक्स्टआव नब सरनाया जेसेबांखि रंजाया मानो, जेसेबां फुरथि खालामा जिखि बुङा मानो, बे दारायनो हालिया, बे MP जानो हालिया, बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, बेयो सोलिलिया। दा बेनिखायनो बे जोंनि बर'फोरनि थाखाय मोजां खबर। दा जों एबारनि जायनाखि इलेक्सन जागोन, फैगौ इलेक्सन पार्लामेन्टनि, बे पार्लामेन्ट इलेक्सनाव जे जोंहा जोंनि गेजेरावनो जोङो सासे केन्डिडेट जों बासिलायनानै जों हरनो हालायसिगोन। दा 10 बोसोर जों जे खोमाना लादोंमोन बे सिटखौ, ट्राइबेल नङि मानसिनो जे जों होनानै ट्राइबेल नङि मानसिजों जों सेना लाजादोंमोन, बर'नि सत्रु बर' बेरेखा नब सरनाया जों सेना लाजादोंमोन। एबार जों मोनसे सुख मोनबाय जे एबार जोंनि गोमानाय जायनाखि MP रिजार्भ सिट, बे रिजार्भ सिटखौ जोङो जोंनि आखायाव लाबोफिननो हाबाय। दा ओंखायनो एबार बर'आनो दाराय हासिगोन बा ट्राइबेलानो दाराय हासिगोन, बेखौ जों रायजो राजानि सिगाङाव जों फोसावनो हायो। दा नैबे बिनि सार्टिफिकेटआ जे केन्सेल जानांगौ, बे सार्टिफिकेटआ केन्सेल जाब्ला जे बिनि MP थांबाय, दा बे जिनिसाव जों दा दिनै जर होगासिनो दङ। दा MP जोङो उरखावग्रा ब्रह्म जोंनि माने मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मखौ जोङो खालामजानो लुबैदोंमोन जे खालामथों होननानै। बिथाङा माने गावनो जिहेतु WPTBCनि मन्थ्रि बे हिसाबै बेहा माने आखाइ दङ, बे गोसो जाबा बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहरनो हायो। जिहेतु सुपारभिजन कमिटियाबो रिपर्ट होखाबाय बिनि सार्टिफिकेटआ इनभेलिड, इलिगेल, बे बर' कसारि नङा, बेखौ स्पस्ट बुंखाबाय। आरो नब सरनाया स' कज नटिसबो जाखाबाय। बे खेत्रआव जोंना उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ माने जेबो सानना लाबानो, बे बर'नि जाथिनि सेन्टिमेन्ट दंब्ला बियो, बर'नि थै दंब्ला बियो नब सरनानि सार्टिफिकेटखौ बे केन्सेल खालामना हरनांसिगौ। खिन्थु जों जावले जावले माने एप्रच खालामसेयावबो, जावले जावले आसा खालामसेयावबो जोङो दासिमबो बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनाय जों मोनाखै। बेनिखायनो जों दा जनरलाल बसुमतारी नामावनो आरोबाव हाइकर्टआव मोनसे कन्टेम्प्ट केस होनाय जाबावबाय। जिहेतु हाइकर्टआ जिहेतु माने WPTBCखौ बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थिनखादोंमोन। दा केन्सेल खालामनो थिनसेयावबो हाइकर्टनि अर्डारखौ मानियाखै। दा बे हाइकर्टनि अर्डारखौ मानियैनि थाखाय हाइकर्टखौ अबमान खालामनाय जाबाय, बे कन्टेम्प्ट खालामनाय जाबाय होननानै जों कन्टेम्प्ट केस होनाय जाबाय। दा बे केसा हयथ' टाइम लाबाय। दा बे टाइम लाब्लाबो हयथ' खैदिननि उनावनो, बे खै मासनि उनावनो बे अर्डारखौ मानिनांगोन। हाइकर्टआ बिथोन होयोब्लानो WPTBCआ नब सरनानि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हरनो गोनां जागोन। मानोना बे कन्टेम्प्ट केस क्लियारखा, नब सरनाया बर' कसारि नङा बे प्रमान जाखाजोब्बाय। आरो बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल, इनभेलिड बे प्रमान जाखाजोब्बाय। माथ्र' अफिसियेलि
बेनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामना हरनांसिगौ बेल'सै दा बाथ्राया खायफा बुंनो नागिरो बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामाब्ला बे होमब्लाथ' इलेक्सन गेलेफिनगोन ओरै होननो नागिरो बे नङा बेनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाखाजोब्बाय दा बे सार्टिफिकेटखौ लानानै बे इलेक्सन गेलेनो हाला दा माथ्र बेनि सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ खारनाव जाबाय बेखौ पानिशमेन्ट नांगौ बियो माने गावनि बेथन जानाय गावनि इसेबां बेनिफिट लादों सरकारनिफ्राय बेखौ रिफान्ड खालामफिननांगौ बे पानिशमेन्ट मोननांगौ दा बेनि थाखाय जों बेनि सार्टिफिकेट माने केन्सेल खालामहरजानो जों लुबैदों आरो केन्सेल खालामहोनांगौ आरो बेनि थाखाय जोङो जेरैबाबो जों जुजिगोन आरो जोंनि अधिकारखौ जों मोनथारनांगोन दिनै बर'फ्रा एथ' गोबाव थगायजाबाय एथ' गोबाव जों 10 बोसोर मोनसे गावनि अधिकारखौ सेयार लाजानाया बिराद गिदिर बाथ्रा दुखुनि बाथ्रा बेफोरो जों मानो मालायजों सेयार लाजानो दिनै गावनि अधिकारखौ जों मानो खोमाना लानो आरो पलिटिकेल अधिकारा बिराद गिदिर अधिकार गावनि पलिटिकेल अधिकारखौ जुदि खोमाना लायोब्ला जोंहा मा थाबावनो ओंखायनो जों दिनै जेरैबाबो जोंनि अधिकारखौ जों मोनफिनथारनांगोन दा बेखौ मोनफिननो थाखायनो जों दिनै जुजिदों जों नाजाथाबदों आरो जों देरहाथारनांगोन आरो जों नब सलिनायखौ जेरैबाबो पानिशमेन्ट होनांगोन बे जेरैबाबो माने गावनि माने जायनाखि बर' हारिखौ नासयनाय जोंखौ थगायनाय भारत सरकारखौ थगायनाय बे थगायनायनि पानिशमेन्टखौ मोनथारनांगोन बिनि बेथन जानाय गासिबो फिनजोबनांगोन जों बेनि थाखाय रेडि जानानै दं बे सार्टिफिकेटआ केन्सेल जाब्लानो जों बेखौ क्रिमिनेल केस होगोन आरो अब्लानो बेयो जेसेबां दं माने माबा जानाय बेखौ बे होफिनजोबनांगोन दा जोंहा बिसास दं जोङो कन्टेम्प्ट केसाव जों देरहागोन आरो क्लियार खाथार कन्टेम्प्ट केसनि क्लियार बे माबा खाथार बे केसा गथिखे जों कन्टेम्प्ट केसाव देरहागोन दा रायजो राजाया बे समसिम जाहाथे नेनानै थायो जों बेखौनो आसा खालामो आरो बेखौबो गोसोआव लादो रायजो राजाफ्रा बे नेक्स्ट फैगौ इलेक्सनाव बे एमपि माने खर्स खालामनो हालिया बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल जाबाय इनभेलिड जाबाय सोलिलिया दा जोङो दुखुनांथाव बाथ्राया बेखौल' बुंनो लुबैयो दा दिनै उरखाव उरग्रा ब्रह्ममोन बादि थानायाव जोंनि सार्टिफिकेटआ जे माने इलिगेल मानसिनि आखायाव थाबाय ट्राइबेलनि मानसिनि आखायाव थाबाय आरो बे इलिगेल मानसिया जे दिनै एमपि जाहैबाय आरो बे इलिगेल मानसिखौ जे जोङो माने बोख्लायफिननांगौ एमपिनिफ्राय आरो दिनै एथ' गिदिर मोनसे अर्डार मोनबाय जों ट्राइबेलनि माने माबानिफ्राय हाइकर्टनिफ्राय बे अर्डार मोननायखौ लानानै जों सुगानांगौमोन जोंनि मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्ममोना दाननांगौमोन खिन्थु बेखौनो दानाखैब्ला बे माबायदि जाथि सिबिग्रा मानसि जाखो दा रायजो राजाफ्रा साननो गोनां दङ माब्रै जाखो दा जों बुजिखादों उरखावग्रा ब्रह्मआ बेखौ मावनाय नङा बिथांखौ जोङो जेब्लानाखि नब सल'निया सार्टिफिकेट लानानै एमपि देरहायो बे समाव उरखावग्रा ब्रह्मआ सेकेन्ड पजिसन मोननानै इलेक्सनाव जेनदोंमोन बे एमपिआव दा बे समाव जों बिथांखौ रिकुवेस्ट खालामहैदोंमोन केस होनो थाखाय खिन्थु बिथाङा नेगेटिभ खोथा बुंना होदों बे जोङो बेसेबां मालाय जाथिजों गाज्रि मोनजाबावोब्रा बयबो जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय अना बर'फ्रा जोंखौ गाज्रि मोनजोब्बाय बर'फ्रा जोंनि बेरेखा जाजोब्बाय जों गाज्रि बेसेबां मोनजाबावनो जों केस होनानै मा जानोब्रा उल्थासो बाथ्रा बुंदों आरोखि बियो दा उल्था जों बेनिफ्राय जेबो आसा खालामथाराखै बे जे दानगोन बे जे जोंखौ हेल्प खालामगोन जों आसा खालामाखै आरो बिथाङानो दिनै बर' जाथियाव बुंनो थाङोब्ला